गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दुंहाव थासारि। बिटिआरआव दुंहाव थासारि। साथाम गोख्रों बर' दैदेनगिरिफोरखौ पुलिस बिफाना एरेस्ट खालामबाय। मोनसे समनि बिएलटिनि गोख्रों दैदेनगिरि बारग' एमसिएलए, बारग' इएम, बारग' एमएलए हितेश बसुमतारी बिथांखौ पुलिस बिफाना दिनै फुंबिलियाव खादों। आयेन बेरेखा हाथियार गुलि बारुदनि थाखाय हितेश बसुमतारी बिथांखौ पुलिस बिफाना हमदों होनना मिथिनो मोन्दों। नाथाय बे अजदा बेसेबां सैथो बेनि जेबो रोखा फोरमान नुनो मोनाखै। बे जाथायखौ नखरनि सुबुंफ्रा फाव फान्दायनाय होनना रोखायै बुंथिदों। आरोबाव अल बिटिआर कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिखौ पुलिस बिफाना हमनायनि खौरां सफैदों। नाथाय मा जाहोनाव थिकादार बिक्रम दैमारिखौ पुलिस बिफाना हमदों बेनिबो रोखा जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। बर' हारिनि थाखाय समाजारि बिजोङाव बाथ्रा बुंबाय थानायनि जाहोनाव आंनि फिसायखौ हमना लाबोदों जानांगौ होनना अनसुलि बिजि बन्दिता दैमारिया बुंदों। लोगोसेनो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराय देख्रेब नार्जारिखौ हर गेजेर समावनो क'क्राझार पुलिसा न'आव थांना हमदों। बेफोर जाथायनि आन्दोआव मा जाहोन दङ जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। आदिबासि हारिनि हादसा लानानै सोमावसारग्रा आफादजों थांनाय बावैसो दाननि आगोल भारत सरकार आरो रायजो सरकारा गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगावआव आनला आबखारि हानजा दिनै हाथियार गथायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव पुलिसनि सिङाव थानाय मान्दारिया मुंनि जायगायाव आखाइ दिखोफैदों आनला हाथियार लाग्रा हानजाया। आनला क'क्राझारनि गाहाय कामान्डार सुला हासन दैदेननायाव दिनै हाथियार दैग्रा हानजाया आखाइ दिखोफैदों। राजखान्थि दोलोनि मावख'आव अर जोंदों। चिरांनि फानबारियाव थानाय 9 नं मानास सेरफां ब्लक इउपिपिएल मावख'खौ दुथांफोरा सावना गालांदों। हरनि समाव स्राय रावबो गैयैनि खाबु लानानै सावना गालांनायनि सन्देह खालामदों इउपिपिएल दोलोआ। इउपिपिएल दोलोनि मावख'खौ सोर सावखो मिथिनो मोननाय जायाखै। दुथांखौ जेरैखि जाया हमना साजा होनो दाबि इउपिपिएल दोलोनि मावथिफोरनि। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। कार्बि आंलं जिल्लानि बर'फोरा दुखु। गनायथि मोनाखै हाजोआरि एसटिनि मान मर्यादा। कार्बि आंलं जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि लोगोसे मिरुनि बुंथिगिरि मुर्शिद बादल मोसाहारि बिथाङा कार्बि आंलं जिल्लानि जेंनानि सायाव रोखा रोखायै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरजों लोब्बा थानानै जिउ बावबोबाय कार्बि आंलं जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बिसोरदि दिनैसिम कार्बि आंलंनि बर'फ्रा हाजोआरि ट्राइबेलनि गनायथि मोनाखै। सिएम भिजिलेन्सनि जिआव धेमाजि बरदलनि निरन्जन बाव 25,000 रां दाबि खालामदोंमोन कनस्टेबल निरन्जन बावआ। बिथांखौ 5,000 रां घुस लानाय अबस्थायावनो आखाइजों आखाइ हमनो हायो भिजिलेन्सनि हानजाया। थानायाव अजद होनाय मोनसे गोरोबलायनायनि थाखाय दाबि खालामदोंमोन रांखौ। खौरांगिरिखौ थाना बेंखननो हाबनो बादा बरदलनि पुलिसनि। सरकारनि जेबो अनसुंथाइ मोनैनि थाखाय गसाइगावनि कयमारि गामिनि रायजो राजाफ्रा गावसोरनो रां खांलायनानै बान्दो खोनानै लादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय एबा 20 नं सोनाब क'क्राझार बियाबनि सिङाव थानाय कयमारि गामिनि गेजेरजों बोहैलांनाय गुरुफिला दैसानि हाब्रां खुरखानायखौ नुनानै गिखांनाय मोन्दों गोबां रायजो राजाफ्रा। रायजो राजाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बे दैसानि दाहारनि थाखायनो गामिनि गासै 50 बिगासो हाया खुरखालांजोब्बाय। लोगोसे गामिनि गेलेग्रा फोथार, ब्रह्म मन्दिर आरो गंसे उफ्रा देहा फाहामसालियाबो खुरखालांनायनि लामायाव। थांनाय समाव बिपिएफ दोला 17 बोसोर सरकार खुंबोबाय आरो दानि गोदान सरकाराबो 3 बोसोरानो जाबाय। नाथाय दिनैसिम सरकारनिफ्राय बे दैसानि खुरखानायखौ होबथानायनि जेबो राहा लामा लानायखौ नुनो मोनैलाय बे दैसानि खुरखानायखौ गिखांनानैनो दिनै कयमारि गामिनि रायजो राजाफ्रा खौसे गावबा गाव रां खांलायनानै बान्दो खोनानै लादों आरो बे दैसानि खुरखानायखौ होबथानो थाखाय सरकारा थाबैनो राहा लामा लानांगौ होनना गामि गोराजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सरकारखौ खावलायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनो थियारि अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसना। सिगां समाव हारिनि थाखाय खामानि मावबोनायनि उनाव बैसो बाबेनदोंब्लाबो बर' हारिनि अलखदखौ नुनानै खौसे जादों एक्स भलुन्टियार फर्सनि सोद्रोमाफ्रा। आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनो जानजि खाफ्रादों एक्स भलुन्टियार फर्सनि सोद्रोमाफ्रा। थांनाय बोसोर 2022नि 8 दिसेम्बराव मिरु आफादखौ दाफुंनायनि उनाव दिनै अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननि बिबानगिरिफ्रा समायखिरा लाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बोरगाव डान्स क्लाबाव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों गोदान बिबान मोननाय अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननि आफादगिरि दलिन कुमार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि सिन्थु बसुमतारीजों लोगोसे गासै बिबानगिरिफ्रा समायखिरा लायो।